खुलुमबाय आं 8 नं दतमा कन्स्टिट्युएन्सि एसटि कन्स्टिट्युएन्सिनिनो सासे भटार हिसाबै आं दिनै दतमानि फैगौ बिसायख'थिनि थाखाय जे बेले बेजे बेनि फारसे आङो फंनैसो रायजो राजा आरो आइ आफामोननिसिम मोनसे खावलायहरनाय जों लोगोसे जोंनि सेन्ट्रेल इउपिपिएलनि मानगोनां CM प्रमद बर' सार लोगोसे वार्किं प्रेसिडेन्ट मानगोनां रोनगोरा सार आरो बोसोनगिरि मानगोनां इउजि ब्रह्म सार नोंथांमोननिसिम आं दिनै खावलायहरनो सानदों जे जोंनि बे 8 नं दतमा कन्स्टिट्युएन्सिखौ जे उद्धार अभियाननि थाखाय नोंथांमोननि खावलायनाय बादियै नाथाय दिनै जों मोननो हायाखै मानो होनोब्ला जोंनो मावनो थाखाय माखासे टाइमबो नांगौ बोथोरबो नांगौ बेखौ होआलासेनो नोंथांमोना दिनै बेले बेजे जाबाय थानाय नुदों नाथाय दिनै उद्धार अभियानल' होननानै जानाय नङा सारमोन बेनि थाखायनो आं दिनै बुंनो सानदों मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोननिसिम मानो होनोब्ला 8 नं दतमा कन्स्टिट्युएन्सिया एसटि कन्स्टिट्युएन्सिया ओरैबादि जोङो बे कन्स्टिट्युएन्सिखौ जों उद्धार खालामनांगौब्ला जोंनो मोजां केन्डिडेट रोंखा राखा जायखौ होनोब्ला बेनि एक्सपिरियेन्स थानाय बेखौ होब्लासो जे देरहागोन बेखौ लानानैसो जों होनांगौ आङो गुबुन जाय दाबिदारफोर बिथांमोनखौ जेबो होनाखै मोनसे गणतन्त्र बयहाबो बिनायनि राइट दं नाथाय आंनि जे बिबेकजों नोंथांमोनखौ बुंहरनो सानदों जे 8 नं दतमा कन्स्टिट्युएन्सियाव देरहानांगौब्ला आगोलनि जे 2020आव जेननाय MCLA हिसाबै जेननाय मानगोनां ज्योतिरेन्द्र ब्रह्मखौनो होआब्ला बे 8 नं दतमा कन्स्टिट्युएन्सिया उद्धार जानाया गोब्राब मानो होनोब्ला बै 2020नि जोंनि जेननायनि जे भटनि पेटार्ना ओरैबादिखा माथ्र जों 1400 जेनदों 1400 जेनदोंब्लाबो जेननायनि खारना ओरै माखासे जोंनि पलिं स्टेशना बनरगाव हिसाबै थांदों जोंनि बे बेलट बक्सआ आरो माखासे बै मामानि पलिं स्टेशननिया प्रेसिडिं अफिसारनि सहि गैयैयाव इनभेलिड जादों बेनि थाखाय जों जेननो गोनां जादों बेनि थाखायनो आङो दिनै गोरायै खावलायदों नोंथांमोनहा जाय जेरावखि थाया मानो दिनै जोंनि 8 नं दतमा समस्तिखौ देरहाहोनांगौब्ला मानगोनां जोंनिनो दानि सोलिफुबाय थानाय TCLCC चेयारमेन मानगोनां ज्योतिरेन्द्र ब्रह्म बिथांनो टिकेटखौ होनानै नोंथांमोनहा उद्धार अभियाननि खामानिखौ मावनो थाखाय जाहाथे सुबिदा होयो आं बेखौनो मानगोनां गोराफोरनि खाथियाव आं खर' गंग्लाय आर'ज गाबदों बेनो एकदम रोखा बेवहाय 100% जों बुंनो हायो जे जोंनो 2020नि जे भटनि पेटार्न बेनि अंकजोंनो जोङो आरामसे देरहालांनायनि जोंहा लामाया दंखायो मानो होनोब्ला दा आगोलाव जोङो BPF जों जेनदोंमोन नाथाय BPFनि भटआ BPFनि जे भटारफोर बियो आउल जाउल जानानै माखासेयाव BJPआव थांनाय जों नुदों नाथाय जोंनि UPPL हिसाबै दतमा कन्स्टि हिसाबै खुनु दलाव बाराखै बेनि थाखायनो जोंनि अंकआ गोरा बेवहाय जोंहा 100% जोंहा सियर दं होननानै आङो मिजिंथियो बेथ' गणतन्त्र मोनसे दलाव बयबो दाबि खालामनाया बे गणतन्त्रनि नियम बेवहाय माखासे रोंनाय आरो रोङै गियान गोनां आरो गियान गैयै बे मोनसे थायो बेनि थाखायनो आङो बुंनो सानदों जे गोरों मानसि सेनियरबो बिथांनो होनानैनो दतमानि जे परिस्थिति बेखौ गाबथानांगौआ बिथां नङाब्ला गाबथानो हानाया जुलुम जागोन बेखौ सानोब्लाथ' बे दलनि जे बुंनाय बाथ्रा जदै मदै हरोब्ला जोंबो बाहाय खामानि मावनायाव एसे गिलिर जागोन माखासे साननाय हनायफ्राबो गुबुन फारसे दावगालाङोब्ला जोंबो हमथानायाव एसे गोब्राब जागोन We want to the Brahma. Long live, long live. We want to the Brahma. Long live, long live. We want to the Brahma. Long live, long live. We want to the Brahma. Long live, long live. We want to the Brahma. Long live, long live.